दासान्दि दिनैबो फिन आरोबाव जयनिं हाबाफारि साबैसे आरो बबेनिफ्राय जयेन जाखो? दिनै बे सिबगुरि प्राइमारि सिङाव थानाय खासपुर गामिनि आंनि गासै 29 न'खर बिसोरो न'खरनिफ्राय साफा साफा फैनानै दिनै आंजों जयेन जाफैदों टटेल 29 न'खर मोनसे बारायफैबावबाय 28 न'खर जादों दा बिथांमोना गोदोबो फुरा आंनिनो जानानै खामानि मावग्राखामोन एकदम बिपिएफनि खामानि मावग्रा बिसोर गामि एरियायाव थैदां सानहर जिरायाबालानो नाथाय बिथांमोना दिनैहाय आंनि खावलायनायाव आंजों फिन फैफिनबाय बिजेपिआव आंजों जयेन जाफैबाय बेनि थाखाय आं बे खासपुर गामिनि रायजो राजा साफ्रोमखौबो रोजा रोजा साबायखर बावो गासिबो फैजोबाखै न' डाउट सिगाङाव आरो माखासे फैखानाय दं बिसोर नुजाफैयाखै दा दिनै गोदानै 29 न'खर आरो जाबावबाय लाहनफोरनि माखासे दं 6 न'खरसो न'खरबा लाहनफोरनि बाखि बे गासिबो बे 27 न'खरा जिहेतु बे ओनसोला नोंथांनिनो समस्थिनि सिङाव गोग्लैयो बेयाव लामा आरो दालांनि जेंनाखौ नुनो मोननाय जादों लामा सामायाथ' नंगौ सैथो खोथा आंबो बिटिसिआव खेबसेल' एम जानो मोनदों बे एम जानायाव आं गासिबो हाजोबाखै दा आङो एमसिएलए महरै दंथ'यो एमसिएलए हिसाबै आंहा बिदि सेरोखोम फान्ड गैया जा सरखारनि मोननाय जों बेजोंनो एफा एनै खामानिखौ मावबाय थादों निस्सय फैगौ जुदि बिटिसिआव जुदि देरहासार जानानै भाइग'नि अननायाव बा इसोरनि अननायाव जुदि एम मोनोब्ला निस्सय आं बे ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ मावनानै होगोन होननानै आं बिथांमोननोबो खोथा होखाबाय आरो बांद्राय मेजर गैखाया ओरैनो फिसा फिसा कालभार लामा दं बेफोरखौ मावनानै होगोन बिथांमोनाबो बिसास खालामदों आरो बिथांमोना खोथा होबाय जे आरो फिन जों गरायनानै थांफिनला गोदोबो नोंथांनो जों भट होनानै देरहाहोखानाय आरो एबारावबो नोंजोंनो थानानै जों नोंखौ देरहासार खालामगोन होननानै बिथांमोना खोथा होबाय आरोखि आथिखालाव जों नुबाय थानो मोनदों जिहेतु बिटिसिखौ 17 बोसोर खुंथाय गोहो लानानै सालायबोनाय बिपिएफ दोलोआव आथिखालाव लिडारफ्राबो साफानि उनाव साफा खारबाय थादों आरो हेफाजाबगिरिफ्राबो दोलो सोलायबाय थानायखौ जों नुनो मोननाय जादों बिपिएफ दोलोनि सायाव नोंथांनि नोजोरा माबायदि आथिखाल खोथायाथ' सैथो बेखौथ' आंनिफ्राय मिडियाफ्रासो बांसिन मिथिगोन सिङाव मा जादों मा जाया बेखौथ' आं मिथिला नंगौ लिडारफ्राबो खारदों रायजोफ्राबो खारदों आजिखालि मानसिफ्रा पार्टिखौल' नायला केन्डिडेटखौबो नायो बेजोंबो खारबाय आजिखालि जिहेथु जोंबो गोबाव सम गोदोसोनानै थानाय मोनसे हारिमोन जों राजनिति होननायखौ जोङो जेबो बुजियामोन दिनै लासै लासै जोंनि बर' हारिया खेबथाम सुक्ति जाखांनायनि उनाव राजनितिखौ बुजिनो हाबाय बे हिसाबैनो दिनैहाय सोरबा हयथ' गावबा गावनि फिउचारखौ नायनानै सोलायदों जानो हागौ आरो सोलायखागोन बेल' नङा जोंनि बे बड'लेण्डआवल' नङा मोनफ्रोमबो दोलोआवनो मोनफ्रोमबो पार्टियाव लिडारफ्रा सोलाय सोल' थाखायो बे जाबाय थाखागोन आरो बेखौ रावबो हमथानो हाखाया बयनिबो दरजाया खुला बेखौ बयबो मिथिखायो दा थिग बिदिनो जागासिनो दं आरोखि बेनि अनगायैबो दिनै गुबुन जायगायावबो आरो जयेनिं हाबाफारिखौ लागोन नामा नोंथाङा आंहा दा मोनसे जायगायाव दंबावो 15 न'खर आंथ' मानसि हिसाब लाया न'खर हिसाबसो लायो आं न'खर हिसाब लाबासो नों मानसिखौ मोनजोबगोन ना नङा होमबा बे हिसाबै बे माबा आफलागाव प्राइमारि थुरिबारि होननाय गामियाव दा 15 न'खर दिनैहाय जयेनिं जागोन बिथांमोना दा नेगासिनो दं आं बाव थांनो ओंखारबाय आरोखि दा बेनोसै मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 इं मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन मुं थिसननाया 10 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन रेबगान्थि आरो खाबुफोर थागोन जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो एसएसएलसी आनजादाव 100% उथ्रिसारनाय कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु इलेक्टिभ साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स हिन्दी हिस्ट्रि जिअग्राफि बेफोरबायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसननोब्ला 9957951216 एबा 9613400
6625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ।